गिबि गिबियावनो आंनि लोगो नोंथांमोनखौ गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय जासिहरनाय थाबाय। दिनै आं भिडिअ खालामनायनि जाहोनानो जाबाय आंनि बे भाइरेल धिनिकि खिन्थाव मेथाइखौ लानानै गोबां मानसिफोरानो माने सोंलु सोंहरबाय दङ। आब' धिनिकि खिन्थाव माने मा बुंनाय जायो बिदि होननानै आरोना खायसे खायसेफोरा भिडिअ खालामनानैबो माने फानि खालामदों आरो बुंदों आरोना बे एसामिसनिसो राव बा बर'नि राव नङा बायदिसिना बेफोरबायदि आरोना बे रावाथ' बर'निनो बुंनो थाङोब्ला जोंहानि आबै आबौमोना आगोलहै मा होनो बाक्सानि आरोना आं बाक्सानिमोन ओमफ्राय जोंहानि आयंमोनाथ' बिसोर मेथाइ खनोमोन। आयंमोना बुंनाय बायदिब्ला माने धिनिकि खिन्थावनि ओंथिखौ फोरमायनानै गालांदों। बिसोरो बुंदों आरोना धिनिकि खिन्थाव माने धिनि माने जेनेबा रिंनाय सोदोबखौ बुजायदों आरोना ओमफ्राय खिन्थाव माने आफोनाखं माने फाखोनाखं बुङो जोंनिया फाखोनाखं दामनानै माने खुसिजों मोसानायखौ बुङो होननानै बुंदों आरोना। बिनि थाखायनो मानो होनोब्ला नंगौ थारैनो साननो थाङोब्ला बे सोदोबा माने लिखित भाबै नङा आरोना कथित बुङो बे सोदोबा माने बुंनाय राव आरोना लिरनाय राव नङा। आफोनाखं दामथावथाव होननानैथ' मेथाइआवहा बुंजायाना डाइरेक्टलि बुंनो थाङोबा मोजां खोनाया। बेनिखायनो बिखौ जाय मेथाइ लिरदों बे लिरगिरिया खनदों बे खनगिरियाहाय माने धिनिकि खिन्थाव होननानै बुंदों आरोना सोदोबखौ माने आफाखंखौ माने खिन माने सोदोब बाहायनाय जादों आरो टाव मानेथ' मोनसे जेनेबा आफोनाखंखौ दामोब्ला सोदोब जानाय बे रिंनाय धिनि माने रिंनाय बेखौ बुजायदों आरो आफोनाखं दामथावथाव होननानै बुजायदोंमोन आरो आंखौ। जोंहा आयं आरो आफामोना दाबो आफायाहै खायसे गोजाम मेथाइ गावसोर मोसानाय मेथाइफोरखौ आंखौ गोजाम खुगा मेथाइफोरखौ माने फोरोंहरो बुंहरो। बिनि थाखायनो आं लिरनायथ' नङा बेफोर मेथाइआ खायसे मेथाइ आं लिरनायबो दङ थेवब्लाबो बेफोर गोजाम मेथाइमोन धिनिकि खिन्थावआ। आरो खायसे खायसेया बुंहरो बे मेथाइखौ आदा बिराजआसो माने खनग्रोदोंमोन माबादोंमोन बेफोरबायदि आरोना। खुगा मेथाइखौथ' माने गासैबो माने खननो माने मोन्थाय दङ मानो होनोब्ला बियो गोदोनि आबै आबौनि मेथाइ खुगा सोलिबोनाय बेफोर मेथाइखौ जेनेबा जोंहाबो गासैबो माने खननो मोन्थाय दङ। मानो होनोब्ला बि सोरबा आदा बिराज बा आं कमला स्वरगियारि जोंनि लिरनाय मेथाइ नङा बेफोरो आगोलनिफ्रायनो खुगा सोलिबोबाय थानाय खुगा मेथाइ। जों दा गोदानै जुदि खुगा मेथाइ लिरोब्ला बेफोरखौसो माने जोंनि होननानै जों मुं होनो हागोन। नाथाय बैफोरो आगोलनिनो गोजाम खुगा मेथाइ आरो गोबां खुगा मेथाइ जोंहानि आयंमोना आफामोना आंखौ फोरोंलांनाय आंनियाव दाबो दङ। बेफोर मेथाइफोरखौ आङो दामग्रा देग्रा मोजां नङाब्लाबो बेफोरबायदिनो जायखिजाया माने खाम नङाबाबो हारमनियाम बेफोरजोंनो आङो मोनसे मोननै दामग्रा देग्रा लानानै आङो बेफोरबायदिनो खनलांनानै आंनि बे किशोरगियारि इउटुब चेनेलावहा आं खननानै गालांगोन होननानै आं सानदों। मानो होनोब्ला जोंनि इयुन जेनेरेसन माने उननि जोंनि फिसा फिसौफोरा गासैबो माने बर'नि गोदोनि खुगा मेथाइफोरखौ मोनथिथों गासैबो माने बेफोरबायदि जोंहाबो आगोलावहा बेफोरबायदि मेथाइ दंमोन बेफोर मेथाइआ बेफोरबायदिनो गासैबो फिसाफोरा मोनथिलांथों आं बिदि साननानै आंनि बे किशोरगियारि इउटुब चेनेलखौ खुलिनाय जादों। आरो बे धिनिकि खिन्थाव सोदोबा माने बर' सोदोबानो आरोना हारसा बा गुबुन हारिनि लानाय नङा। बे सोदोबखौ गोदोनो आबै आबौमोना खुगा बेफोरबायदिनो सोलिबोनाय माबामोन बियो राव जोंनिनो बर' राव। लिरनाय रावावहा गैया बियो लिखित राव भाबै जेनेबा गैया आरोना खुगा कथित माने बुंनाय राव हिसाबैसो बे रावाहाय। बेनिखायनो आं बेखौ माबादोंमोन खायसेया माने माबा जाबाय थादोंमोन आरोना गुलाय गुजाय जाबाय थादोंमोन बे मा जाथावथाव होननानै बे सोदोबा होनना। दिनैनिफ्राय निस्सय नोंथांमोना मोनथिबाय बे सोदोबा माबायदि। बे आंनि भिडिअखौ नायदो आरो बे भिडिअखौ शेयार खालामदो अब्लानो गासैबो नोंथांमोनाहाय मोनथिगोन बे सोदोबखौ। आरो आं दा मोनसे गोदान माने
माबा सुजुदो दानि थासारिखौ लानानै खायसे आइजो माहारिया जोंहा गावनि फिसाइफोरखौ बा फिसाफोरखौ लानानै माने गारनानै गुबुन माने सेंग्राफोरजों खारनाय बा बायदिसिना बेफोरबायदिनो जाथाय जोंनि बर' हारियावहा जाबाय थादो जाहाथे बेफोरबायदियाहै दा जाथों बा बेफोरबायदि जानो नाङा होननानै आङो दोंसे मेथाइ सुजुदों प्रबाल एम्फौआसो अरखोना माखो बाला गुनजेरासो खुरखोना माखो होननानै बे मेथाइआ आंनो सुजुनाय बे मेथाइ खननायावहा बा सुजुनायाव माबाफोर गेना गोरोन्थि जायोब्ला नोंथांमोना आंखौ जेन निमाहा होगोन होननानै आङो नोंथांमोननिसिम निमाहा बिनाय थाबाय मानो होनोब्ला आं गासैबो बिमा माहारिखौ लानानै आं बे मेथाइखौ सुजुवाखै खायसे बायदि माने जाबाय थानाय जाथावनाङा थासारिया जाबाय थादों जोंनि बर' माहारियाव जाहाथे बेफोरबायदि जाया सोरनि न'खरावथो माने दुखु दाहाया जाया बा बिसि फिसाय नांलाय खमलाय जाया गासैनिबो न'खराव जाखायो थेवब्लाबो बिदि होननानै जों गासैबो जुदि बेफोरबायदि गाज्रि खामानि बा गाज्रि हुदा मावबाय थायोब्ला जोंहा बर' हारिया दिनै गुबुंले जालांगोन ससियेल मिडियाफोराव होबाय थायो निउसफोरावहा मोनबाय थायो बेफोरबायदि मोनबाय थायोब्ला जोंखौ गुबुन हारिया मिनिगोन बेनि थाखायनो आंनि मोनसे खावलायनाय गुरैहाय न'खराव गुलाय गुजाय जायोबो जोङो रायज्लायनानै सल्भ खालामलायनानै जोङो समाधान खालामनानै जेन मोजांहै आलो गोजोनहै बेफोरबायदिनो रायजो जालाङो बेखिनिखौनो आं बुंनानै आंनि बुंनायखौ आंनि भिडिअखौ दिनै एसेयावनो दोनथ'नाय जाबाय जै जाथों बर' हारिया अरायसमबो जौगाथों